खुलुमबाय बिथोरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। फैगौ 14, 15 आरो 16 नबेम्बराव जानो गोनां 100 रावनि खन्थाइ फोरबो हाबाफारि बानजायनाय आफादनि आफादगिरि सुरत नार्जारि आरो बिहुं ब्रह्मनि खौरां मेल। बाक्सा जिल्लानि बासबारियाव रेन्ज मावख'आव सोरांनि फोरबो फालिनो साननैनि हाबाफारि लाहार फाहार खालामदों। एनएसएस बानजायनायाव प्रि रिपाब्लिक डे पेरेड कम्प आ मैया जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि DUK सावथुन दिहुनगिरि दैदेननायाव जारलासो थामथि खोन्दोनि खेबनायखौ मैयानिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि मुसलपुर BEO मावख'नि सिङाव थानाय सेनाजुलि ओनसोलनि गंसे गुदि फरायसालियाव दुखु नांथाव थासारि सोमजिदों। उफ्रा बिसायख'थि मोन्नैबो बियाबाव UPPL दोलोखौ भट होनानै देरहासार होनायनि थाखाय UPPL मिरु लाइमोन आफादनि आफादगिरि समनाथ नार्जारि बिथाङा गासैबो रायजो राजाफोरखौ बर' माखासे रादाब बिलाइनि गेजेरजों साबायखर बावहरदों। 2012 मायथाइयाव नेशनेल जोलुर गेलेनानै गावखौनो सिनायथि होनो हानाय क'क्राझाराव बनरगाव थथरा गामिनि हिमन्त बसुमतारि बिथाङा रांखावरिनि आंखालाव नांगौ बायदि गेलेनाय खाबुखौ लानो हायाखै।